होआ आं बेखौ बुजायनानै दोनसै होननानै। दे बेथ' थांबाय जोब्बाय बोराया आंना बोरायाबो मानिबाय। Hello everyone, welcome to back my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे लेंहरनानै दाना डाइभर्स होआ नोंनि गोसोम होननानै। आरोना लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदानै आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर, फैसालि ब्रह्मनि कल रेकर्ड माबानायनि जानायनि आरोना लोगोफोर। बियो दायो फेसबुकआव गोबां शेयारबो जागासिनो दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिदिब्ला बे कल रेकर्डखौहाय खोनासंनो हासिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिदिब्ला बे कल रेकर्डखौहाय नोंथांमोना खोनासंलांदो आरोना लोगोफोर, मा बुंदों मा बुङाखै। नोंथांमोना भिडिअखौ बे कल रेकर्डखौहाय फुल खोनासं आरोना लोगोफोर। नोंथांमोना फुल खोनासंबासो बुजिगोन आरोना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना स्किप खालामालासे फुल ना बिब'मोनखौ लिंहरदों मिथिबाय। लिंहरनानै दाना आं डाइभर्स होआ नोंनि गोसोम होननानै आं जेबो खालामला, आं बेखौ आं बुजायहरगोन होननानै आं माबा खालामबाय, बुजायहर। दाना डाइभर्स होआलासिनो थाबाय आरोखि, होआ होननानै बयखौबो बिब'मोनखौ थिनहरजोब्बाय आरो थांदो नोंसोरो होननानै। होला आङो होआ, आं बेखौ बुजायनानै दोनसै होननानै। दे बेथ' थांबाय जोब्बाय। बोराया आंना बोरायाबो मानिबाय। दाना नै बियो होनहरबाय, आं थानो हाला, आं थैनोसै गोसो जाथारबाय आं जाबाय आरोखि। आं बोरै आं नों मा ममखौबो आं गारबोबाय, आं थाला, आंनि माबाया गासिबो सिल जाजोब्बाय, आं बबाव थाबावनो, आं नर्थ इस्टआवनो थाहैनोसै जाबाय आरोखि। नर्थ इस्टआव फैनायनि प्लानिं खालामबाय बे। फैबायानोसै, माबा खालामबाय, भिजा खालामबाय। भिजायाथ' सिल खालामजाजोब्बाय नालाय निउ भिजा खालामबाय। निउ भिजा खालामनानै दाना माबा खालामबाय आरो नेबाय थाबाय। वान मान्थ जाबाय, गावनि भिजायाथ' गैला। वान मान्थ भिजा जाखांनाय लोगो लोगो बे नर्थ इस्टआव खारबोबाय। नर्थ इस्टआव माबायाव खारबोबाय आरो बे मुम्बाइआव फैबाय। गावनि लोगोनाव थाफैबाय बियो। लोगोनाव थाफैनानै मुम्बाइनिफ्राय नै मुम्बाइ टु गुवाहाटि थांबाय बियो। ओहो, सिगां बियो गवायाव माबायाव फैग्रोदों, बियो मुम्बाइआव फैनानै थाफैग्रोदों। ओमफ्राय एसे गोबावजों आङो बुंहरदों बेखौ, र' दाफैथ', मानो होनबा नै जोंहा नानि मोना एसे प्रब्लेम जादों, लोमजादों होननानै आं बुंनायखाय बे फैयासै, र' लोमजादों होननानै। ओमफ्राय हेलौ लोगोफोर, जा नोंथांमोननि जोबथारनायाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रिकुवेस्ट खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर। जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै, अननानै साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर, जाहाथे आंबो नोंसिनि सिगाङाव बेफोरबायदिनो मोजां मोजाङै भिडिअ लाबोनो हानाय बायदि आरोना लोगोफोर। नोंथांमोना अननानैहाय माबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनो आरोना लोगोफोर। बाय बाय।